संसार दानाया, न'खर दानाया गोरलै बाथ्रा नङा। जों जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै, नोंनि बोसोनखौ जोंनि गोसोआव लाखिनानै बेबायदि बिसोरो न'खर दालांनो हायो। नों बेबायदि हेफाजाब खालाम, जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोनना। गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नोंसोर जुलि। इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै, इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै। जोंबो जेसेबां दं बयनिबो सायाव आरो गासै सुबुं माहारिफोरनि सायाव दङखाय नोंखौ हामबाय होनदों। दानो जोंनि बर'नि जे कालसार बायदि, प्रभु आफा, जोङो जे बर'नि नियम खान्थिफोर दं, प्रभु, बेखौ दानो जों मावनो थाखाय थामथिम जादों। जों एसे बर' खृष्टान जानानै बर'नि माखासे नियम निथिफोरखौबो जों फालिलांफानो गोनां दं। बेनिखायनो आफा इसोर। आंनि नोंनि दाबुंथार आलासि फैब्ला, धोनि गरिब बयखौबो सानदो समानो। आंनि नोंनि दाबुंथार आलासि फैब्ला, धोनि गरिब बयखौबो सानदो समानो। बिराद खुसि जादों ना? खुसि जाबाय। खुसि जाबाय। बिहामजोबो मोनबाय आरो बिबियायबो मोनबाय ना? खानाय जाबाय। खानाय जाबाय। माने दहाय फुंनिफ्राय जे न'निफ्राय ओंखारबोदोंमोन, ओंखारबोनाय समाव जे नोंथाङा बिराद उसु गुदुमोन, माब्ला सहैगोन होननानै ना जादोंमोन दा? ऐसिबा बिहामजोनि मोखांखौ माब्ला नुगोन होननानै बिराद एक्साइटेडमोन आरो ना नायनो। दा आरो नुफैमारबाय, थारैनो बिराद गोजोनदों जाहैदों आरो ना। थांनो बालायदों नामा बिहामजो गारनानै? माला मोनलांगोन जादों? तारिखा माला सफैगोन जादों आरो। थिग दङ। बिदियानि बिसोरो। बे जाहैबाय हौवा गोदाननि बिमा आरो नैबे जाबाय हिनजाव गोदाननि बिमा। नायनानै ला लोगोफोर। बिथांमोना जाहैबाय उदालगुरि पार्टि दे, हौवा गोदाननि पार्टि, दरा गोदान पार्टि। आरो नै नायदो, दरा गोदानखौथ' देखायखाबाय। आरो नै बिथाङानो गेजेरनिया दै। बेनिफ्राय नै बिसोरबो जा दरा पार्टिनिफ्राय सफैनो हानाय आलासिफोरा। नोंथांमोना थारमाने गोबाङा साननो हागौ ना, भिडिअआव लगाय गथाय जाजोब्बाय, ओंखायनो खिन्थाना होनांगोन आरो ना। नै बिथांमोना उदालगुरिनि गोजा ना, उदालगुरिनि दरा पार्टिनि। जों जिथुनाखि मण्डलियाव फैदोंमोन, बे मण्डलिनिनो बिथांमोना दैदेनगिरि आरो गुनगिरि आरो ना। आरो बाखि सोद्रोमाफोरा जाहैबाय बिथांमोना बे मण्डलिनिनो आरो ना। बेनिफ्राय आरो बिथांमोननि बाय बाहागिफोर दङ। आरो दा हायोब्ला एसे सोंनो नाजागोन, दिन्थिनो नाजागोन आरो ना। नोंथांमोना मोजां नांबाय फैनानै गामिनि परिबेकखौ नुनानै। फाइनालि दायो जोंहा हाबाफारिया जोब्बाय। ओमफ्राय दायो जोङो जानायाव बाहागो लानोसै आरो ना लोगोफोर, जानोसै। ओमफ्राय आरो बिनि उनाव जोङो बिदाय लानोसै, चिरांनिफ्राय उदालगुरि रावना होनोसै। जि खामानि दंमोन बेयो जोंहा जोबलांबाय नियम बायदियै। औ। फाइनालि लोगोफोर मोनजाबाय नै। आइटेमाथ' गोबां होबाय नै, नायदो, अमा, ना आरो लकेल दाउ, दालि थाबाय, मैथा बाथोन आरो सबजि। जोंहा हौवा गोदानाव उखैथारबायमोन दा, बिराद गोसो होहाबना जादों नालाय नै, उखैथारबायमोन दा जा। दे लोगोफोर, जाबाय थानोसै आरो जानायखौ दिन्थिना लोगोफोर नोंथांमोननो। आइटेमखौथ' खिन्थाखाबाय, लुबैनांला आरो ना नायगिरि नोंथांमोना। एसे फैलाय, एसे फैलाय, एसे फैलाय। ओइ, सानैबो फैलाय, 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 खाथियाव, खाथियाव फैलाय। नामखौ बुंलाय, मा मा नाम? फै, फैलाय, नामखौ बुंलाय। बुङा दे, मोसादे होमबालाय, मोसा दे, मोसालाय दे, डान्स करो, मोसादो। गथ'फोर ओरैबायदि इन्टारेस्ट, बिसोरनिनो सम आरो दायो नै, गेलेनाय रंजानाय। आरो बिसोरो दुखु दाहा जेबो मिथिया। उन्दै समनि बैसोआनो बिराद मोजां आरो उन्दै समानो मानसिनि लाइफआव ना। नायदो नै, बेसे रंजादों गथ'फोरा। जाखांबाय दायो, जाखां आरिखां जिरायबाय, रायलायबाय बिदिनो। ओमफ्राय दा थांनायनि लाहार फाहार खालामजेनहांबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नैबे जोंहा चिरांनि आइजोफोर दे, बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै जाहोबाय जोंखौ। फाइनालि दायो जोङो बिदाय लासिगोन, बेनिफ्राय ओंखारलांनोसै आरोना लोगोफोर। जोङो उदालगुरिनिफ्राय फैदोंमोन, बेनिफ्राय दायो जोङो चिरांनिफ्राय जोङो उदालगुरि थांफिनसिगोन आरोना लोगोफोर। दे लोगोफोर, दे सार, लोगो मोनगोन दे। दे सार। दे, दे, थाथ' सार। मेडाम गोजोननाय लाबाय। नै बिथाङा चेनेल दङ दै, बिथांनि चेनेल लिंकआव लिंकखौ होगोन आं। दे दे दे, लोगो मोनगोन दे। लकडाउन दे सार। समायना आरोना, मोजां फख्रि, बिराद गिदिर फख्रि दङ न' खाथियावनो। देनां देरहासारा फैबा मालाय ना मोनजाफैबाय थासिगोन बेयाव, सिन्था गैया। आरो दुगैनो थाखाय टेनसनानो गैया। नै बेयाव नै दैया ओरैबायदि मोजां गोजों, निजिरानि दै, स्राय स्राय फुमुदनि दै। मोजां नांबाय ना? बरिया। बरिया। दुखु मोनदों नामा गोसोआव माबाफोर? जेबोथ' आद्रा थायासै। गालांनांनायखाय? उपाय गैया आरो माथो खालामनो। माथो खालामदों आरो। हरखानाय। औ, बेनिफ्राय दायोथ' नोंहा सिन्था गैला? सिन्था गैला। चिराङाव। चिराङाव। ओमफ्राय गेलेफु फैबा आलासि जालांसै। जालांसै। सानैजों न। खबर होनांगोन खिन्थु, बुंनायजोंल' जाया दै। औ। बरिया मोजां नांबाय आंबो देरहासारजों फैनानै बिथांनि गयथाव रिं मेरिसाव ना। आरो फैनानै जोबोद जोबोद सहाय होफैबाय, आसिरबाद होफैबाय, ओंखायनो नोंथांखौबो धन्यबाद थाबाय। गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो, मस्ट welcome न। आरो नोंथांमोना आंनि गोथार जुलिखौ नेनानै थाथादो आरो बयबो थांलायदो ना। फैगासिनो। फैगासिनो, बारा बावला।